हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो जब नटिफिकेशन भिडिअ गोदान आपडेट खालामबाय थायो। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव एबा नायखांनानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे नोंथांमोना हानायमानि नोंथांमोननि ससियेल मिडियायाव जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे मोनथियै बै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव आंजों नायफानो हागोन डाइरेक्टरेट अफ कालचारेल एफेयार्स आसाम रिक्रुटमेन्ट जुनियर एसिस्टेन्ट एन्ड आदार पस्टनि थाखाय बेवहाय आङो नोंथांमोननो भिडिअ लाना फैदों। बेवहाय डाइरेक्टर अफ कालचारनिफ्राय आसामाव बेयाव गोबां एसिस्टेन्ट आरो आदार्स गुबुन बेवहाय पस्टफोर दं। स' बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो बाथ्राखौ डिटेल्सै नायलांनि। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम आंजों नायलांफाबानो जाबाय। स' जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे बेवहाय गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय माखासे मानि बेवहाय एप्लिकेसन इनभाइटेसन खालामनाय जादों। दा बेवहाय बबेयावहाय बेसेबां माबादि इनभाइटेसन खालामदों जों गासैबो खोथाखौ बेयाव नायलाङोब्ला बेयाव नुनो मोन्दों नम्बर 1आव पाब्लिकेसन एसिस्टेन्टनि थाखाय नम्बर 1आव जों नुनो मोन्दों जे नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो बेयाव जोङो सेलारि मोननो हागोन। बेवहाय पेभेन्ट्रि रुपिस 22,000निफ्राय लानानै 87,000सिम जोङो पार मान्थ मोननो हागोन आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 9,400सिम पार मान्थ प्लास आदार एलाउन्स एस एडमिसिबल आन्डार रुल्स होननानै बुंदों। बेबायदिनो गुबुन बेवहाय एडमिसिबल रुल्स बादियैहाय बेवहाय माखासे एलाउन्सफोरबो बेयाव थाफाबावनो हागौ एबा थाफागोन। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो एडुकेसन क्वालिफिकेसन नांगौ। बेवहाय मेजर इन इंलिश नङाब्ला आसामिस होननानै बुंदों रिकगनाइज इउनिभार्सिटि इनस्टिटिउसननिफ्राय जाय बिथांमोना बेवहाय इंलिसाव एबा आसामिसाव मेजर लानानै पिजि डिप्ल'मा आरो जार्नालिज्म दङ बिथांमोनानो 1 इयारनि थाखाय बिथांमोनानो बेवहाय खालामनाय जादों जे खालामनो हायो जे एप्लाइ खालामनो हायो। आरो लोगोसे थानांगोन बेवहाय साफिसियेन्ट नलेज अफ कालचारेल हिस्टरि आरो इस्टार्न इन्डिया इन जेनेरेल एन्ड माच पजेस बेसिक नलेज एन्ड प्रिन्टिं लेआउट बायदियावहाय बेवहाय जायफ्रा माने एक्सपिरियेन्स दं बिथांमोननि थाखाय बियो प्रेफारेबल होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोननाय जादों। दानि नाम्बार 2 लोगोफोर नाम्बार 2 नायोब्ला जों नुनो मोन्दों जे बेवहाय सिनियर फट'ग्राफार होननानै बुंदों। नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो बेयो जाहैबाय आनरिजार्भ इउआरनि थाखाय सेलारि जोङो मोननो हागोन बेवहाय 22,000निफ्राय लानानै 87,000सिम प्लास बेवहाय ग्रेड पे थागोन 9,400 पार मान्थ आरो गुबुन बेवहाय एडमिसिबल रुल्स बादियै बेवहाय आदार एलाउन्सफोरबो बेयाव थागोन। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो हानायनि जे एडुकेसन क्वालिफिकेसन बेजों लोगोफोर बेवहाय ग्रेजुवेट इन साइन्स होननानै बुंदों एबा आर्ट्सबाबो जायो कमार्सबाबो जायो जिखुनु जा स्ट्रिमावहाय जे बेवहाय ग्रेजुवेट बानायजागोन नाथायब्ला हले 1 इयार डिप्ल'मा सार्टिफिकेट थानांगोन फट'ग्राफियावहाय। आरो लोगोसे बिदों बेवहाय मिनिमाम 3 इयार्स एक्सपिरियेन्स इन फिल्ड अफ फट'ग्राफि ग्राफिक डिजाइन एन्ड एनिमेसनाव जाय बिथांमोना मिनिमाम 3 इयार्स बेवहाय एक्सपिरियेन्स दं बिथांमोननि थाखाय बियो खोब प्रेफारेबल जागोन होननानै जोङो बेयाव मोन्थिनो मोननाय जादों। नाम्बार 3 लोगोफोर नाम्बार 3आव नायोब्ला जों नुनो मोन्दों स्टेज लाइट अपारेटर होननानै बुंदों। स्टेज लाइट अपारेटरावहाय नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो बेयो रिजार्भेसन अबिसिनि थाखाय आरो बेवहाय जोङो सेलारि मोननो हागोन 14,000निफ्राय लानानै 60,500 आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 5,200सिम प्लास गुबुन बेवहाय रुल्स बादि एडमिसिबल आदार एलाउन्सफोर थागोन। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो हानायनि जेबो बेवहाय क्वालिफिकेसन बिदों बेयो 12 पास बानायनाय जायो जिखुनु जा रिकगनाइज बर्डनिफ्राय 12 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। आरो लोगोसे बिदों बेवहाय रिक्वेस्टेड क्वालिफिकेसन कैंडिडेट हैव मास्ट बी ए लाइसेंस होल्डर ITI सर्टिफिकेट होल्डर एंड एक्सपिरियेंस अफ वर्किंग एज लाइटनिं टेक्निशियन इन मिनिमाम 15 थिएटार प्रडाक्ट होननानै बुंदों जे खमावबो 15थासो माने थिएटाराव लाइटनिं खालामनायनि एक्सपिरियेन्स थानायब्ला बेवहाय गोबां प्रेफारेन्स मोननायनि बाथ्राखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों। नाम्बार 4 लोगोफोर नाम्बार 4आव नायोब्ला जों नुनो मोन्दों ड्रामा आर्टिस्ट होननानै बुंदों। नम्बर अफ पस्टआ बेवहाय 7नि थाखाय दं आरो बियो जाहैबाय इउआरनि थाखाय 2 OBCनि थाखाय 1 RFWनि थाखाय 1 आरो EWSनि थाखाय 1 रिजार्भेसन आरो सेलारिया बेवहाय मोननो हागोन 14,000निफ्राय लानानै 60,500सिम आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 7,600 पार मान्थ प्लास आदार एलाउन्सफोर थागोन बेवहाय एडमिसिबल रुल्स बादियै। आरो क्वालिफिकेसन बिदों बेवहाय जे बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे आर्ट्स साइन्स कमार्स फ्रम
any recognized university along with 1 year degree diploma in dramatic art performance art बायदि बायदियावहाय जाय बिथांमोना माने बोसोरसे एक्सपिरियेन्स दं बिथांमोनानो बेवहाय प्रेफारेन्स मोनगोननि बाथ्राखौ जोङो नुनो मोननाय जादों। नम्बर 5 लोगोफोर नम्बर 5 आव नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टारनि थाखाय बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासेनि थाखाय दङ आरो बे एसटिपि नि थाखाय रिजार्भेसन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। सेलारि जोङो बेवहाय मोननो हागोन 14,000 निफ्राय लानानै 60,500 सिम आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 6,200 आरो लोगोसे थागोन एडमिसिबल आदार एलाउन्सफोर बेवहाय रुल्स बादियै थागोन। आरो केन्डिडेटआ जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना ग्रेजुवेट जाब्लानो जाबाय जिखुनु जा रिकगनाइज्ड इउनिभारसिटिनिफ्राय आरो लोगोसे थानांगोन बेवहाय एमएस अफिस आरो एमएस वर्ड एक्सेल पावार पइन्टआवहाय रोंगौथि थानाय सुबुङा बेवहाय एक्सपिरियेन्स थानाय सुबुङा बेवहाय प्रेफारेन्स मोननायनि बाथ्राखौ जोङो नुनो मोननाय जादों। नम्बर 6 लोगोफोर नम्बर 6 आव जुनियर एसिस्टेन्ट होननानै बुंदों डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय बियो नम्बर अफ पस्टआ 7 थाखाय दं इउआरनि थाखाय सानै अफिसनि थाखाय सानै एसनि थाखाय सासे बेवहाय रिजार्भेसन जोङो नुनो मोननाय जादों। सेलारि मोननो हागोन पेमेन्ट टु रुपिस 14,000 निफ्राय लानानै 60,500 आरो लोगोसे थागोन ग्रेड पे 6,200 प्लास आदार एलाउन्स एडमिसिबल होननानै बुंदों जे रुल्स बादियै बेवहाय जोङो मोननो हागोन। आरो बे कलेक्सन बिदों लोगोफोर बेवहाय ग्रेजुवेट एनि डिसिप्लिननिफ्राय ग्रेजुवेट जाब्लानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो थानांगोन लोगोसे बेयाव कम्पिउटार नलेज एमएस अफिस एमएस वर्ड एक्सेल्स पावार पइन्ट्स बायदि बायदि बेवहाय थायोब्ला बेवहाय प्रेफारेन्स मोननायनि बाथ्राखौ जोङो बेयाव मोननो हानाय जादों। आरो लोगोसे थानांगोन बेयाव प्रफिसियेन्सि इंलिश आरो आसामिस आरो राइटिं एन्ड कम्पिउटार टाइपिं स्किल थायोब्ला बेवहाय खोब मोजां प्रेफारेन्स मोनगोन। नम्बर 7 लोगोफोर नम्बर 7 आव नायोब्ला जों नुनो मोनदों जे बेवहाय डेमनस्ट्रेटर अफ सात्र नित्र होननानै बुंदों जे नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासेनि थाखाय दङ आरो बियो इउआर आनरिजार्भ आरो पेमेन्ट जोङो बेवहाय रुपिस 14,000 टु 60,500 आरो लोगोसे थागोन बेवहाय ग्रेड पे 7,600 आरो लोगोसे बेबायदिनो एडमिसिबल बेवहाय आदार एलाउन्सफोरबो जोङो बेयाव मोननो हागोन। आरो एडुकेसन क्वालिफिकेसन जाबाय बेवहाय 10+2 पासबानो जाबाय बेवहाय जोङो एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेवहाय लोगोसे बायदि बायदि बेवहाय बेचेलर डिग्री सार्टिफिकेट्स बायदि बायदियावहाय थायोब्ला बेवहाय प्रेफारेन्स मोनगोननि बाथ्रा मोननो हादों। आरो 5 इयार्स बेबायदिनो टिचिं एक्सपिरियेन्स अन द साबजेक्ट कनसार्न बेबायदि थायोब्ला जोङो बेवहाय प्रेफारेन्स मोनगोननि बाथ्राखौ जोङो नुनो मोननाय जादों। नम्बर 8 लोगोफोर नम्बर 8 आव नोंथांमोना नायनो हागोन कम्पानिज थानपुरा होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ 1 इउआरनि थाखाय बियो आनरिजार्भ सेलारि मोननो हागोन 14,000 निफ्राय लानानै 60,500 सिम आरो बेवहाय लोगोसे थागोन ग्रेड पे 5,200 प्लास गुबुन गुबुन एलाउन्सफोर बेवहाय थाफाबावनो हागौ एबा थागोनखौ जोङो मोनथिनो मोननाय जादों। बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय 10+2 एग्जाम पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। लोगोसे बेवहाय बि मिउजिक होननानै बुंदों जे बेचेलर इन मिउजिक एन्ड भकेल फ्रम ए रिकगनाइज्ड इउनिभारसिटिब्ला बेवहाय आरो 5 इयार्स एक्सपिरियेन्स टिचिं एक्सपिरियेन्स दंब्ला बेवहाय प्रेफारेन्स मोनगोन जोङो बेखिनि बाथ्राखौ बेवहाय नुनो मोननाय जादों। नम्बर 9 लोगोफोर नम्बर 9 आवहाय कम्पानिज ताब्ला होननानै बुंदों जे ताब्ला दामगिरिफोरनि थाखाय बियो जे नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो बियो इउआर आनरिजार्भ बियो बयबो बेवहाय कम्पिटिसन खालामनो हायो एबा कन्टेस्ट खालामनो हायो। आरो सेलारि मोननो हागोन जोङो बेवहाय गोजौनि बादिनो जे 14,000 निफ्राय लानानै 60,500 सिम आरो लोगोसे थागोन ग्रेड पे जे 5,200 सिम आरो लोगोसे थागोन बेवहाय आदार एलाउन्सफोर एस एडमिसिबल रुल्स आन्डार रुल्स होननानै बुंदों। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे 10+2 3 होनबा जोङो 12 पास जाबानो जायो आरो बेवहाय बेचेलर इन मिउजिकब्ला बेवहाय प्रेफारेन्स मोनगोन आरो 5 इयार्स बेबायदिनो टिचिं एक्सपिरियेन्स दङबाबो बेवहाय प्रेफारेन्स मोनगोननि बाथ्राखौ जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। दाना नम्बर 10 लोगोफोर लाइब्रेरि एसिस्टेन्ट होननानै बुङो नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय बेबो इउआरनि थाखाय जे बेवहाय जोङो मोननो हागोन 14,000 निफ्राय लानानै 60,500 सिम आरो लोगोसे थागोन ग्रेड पे 6,200 सिम आरो लोगोसे थाबावगोन बेवहाय गुबुन गुबुन आदार एलाउन्स थाबावगोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय सासे सुबुङा बेखौ खमावबो ग्रेजुवेट जानांगोन आरो बेबायदिनो डिप्ल'मा इन लाइब्रेरि साइन्स फ्रम ए रिकगनाइज्ड इउनिभारसिटि नङाब्ला बायदि बायदि बेवहाय BLIS थाब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे थानांगोन बेवहाय कम्पिउटार नलेज स्किल विथ वर्किं नलेज इन एमएस अफिस आरो एमएस वर्ड आरो पावार पइन्ट बायदि बायदियावहाय मा जानांगोन जे नलेज थानांगोन अब्ला बेखौ प्रेफारेन्स मोननो हागोन। आरो लोगोसे बिदों बेवहाय प्रफिसियेन्सि इन इंलिश एन्ड आसामिस राइटिं एन्ड कम्पिउटार टाइपिं स्किल होननानै बुंदों जोङो बेबायदि बेवहाय नुनो मोननाय जादों। दाना नम्बर 11 लोगोफोर नम्बर 11 आव नायोब्ला बेवहाय जों नुनो मोनदों इन्सट्राक्टर अफ गभर्नमेन्ट कलेज होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेयाव सासेनि थाखाय दङ आरो बियो रिजार्भेसन अबिसि फोरनि थाखाय।
आरो सेलारि जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे 14,000निफ्राय लानानै 60,500 सिम जोङो नुनो मोन्दों आरो लोगोसे थागोन ग्रेड पे 7,600 सिम प्लास आदार एलाउन्स एज एडमिसिबल आन्डार रुल्स होननानै बुंदों। क्वालिफिकेसना बेवहाय जे भिजुवेल आर्टआवहाय पेइन्टिंआवहाय बेवहाय जोङो मा डिग्री थानांगोन 3 इयार्स टिचिं एक्सपिरियेन्स थायोब्ला बेवहाय मा जागोन जे बेवहाय जोङो प्रेफारेन्स मोनगोननि बाथ्राखौ जोङो मोनथिनो मोननाय जादों। दाना बेफोर जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जे बैसोनि सिमा बे जाहैबाय जे 18 बोसोरनिफ्राय लानानै 38 इयार्ससिमनि गेजेराव जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथायब्ला जोङो हले बेवहाय मिथिनो मोनो जे माखासे मानि बेवहाय गभर्नमेन्ट माखासे रिलेक्सेसन थायो जेरै एससि एसटिफोरनि थाखाय 5 इयार्स आरो बेबायदिनो अबिसिफोरनि थाखाय बेवहाय बेबायदिनो 3 इयार्स बेबायदिनो बेवहाय माखासे एज रिलेक्सेसन थायो जोङो बेखौ मोनथिखागौ। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय जोङो जेबो रोखोमनि मासुल होनो नांनाय नङा जे बेवहाय एप्लिकेसन फी निल होननानै बुंदों। दाना जोङो बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला हाउ टु एप्लाइ दा एप्लिकेसन इज a prescribed format must be accompanied by the following होननानै बुंदों जे बे गाहायाव होनाय बायदि नै जोङो बेवहाय बेबायदि खालामनांगोन जे जोंनि गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ बेवहाय जोङो सेल्फ एटेस्टेड होनायनि गेजेरजों जोङो पास सार्टिफिकेट जोंनि मार्कशीट HSLC अनवार्स होननानै बुंदों एज प्रुफ आरो कास्ट सार्टिफिकेट बेबायदिनो एमप्लयमेन्ट एक्सेस रेजिस्ट्रेसन कार्ड भेलिड डकुमेन्ट सापर्टिं बायदि बायदि कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट बायदि बायदि जोंनि जिखुनु जा दङ एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दं बेबायदिनो जोंनि फट' बेफोर गासैखौबो जोङो होजोबनांगोन आरो बेखौ जोङो मा खालामनांगोन जे 12 रांनि पस्टेल स्टेम्प लगायनानै जोङो बेखौ बल्ड लेटारजों लिरनानै जे गिदिर आखरनि बल्ड लेटारजों लिरनानै गोजौ बाहागोआव जे एनभलपआव जोङो बेखौ दैथायहरनांगोन। आरो दैथायहरनायनि एड्रेसानो जाहैबाय जों बेवहाय नायब्ला नुनो मोनबाय जे बेवहाय एड्रेस फर सेन्डिं द एप्लिकेसन बाय पस्ट माने बेवहाय जोङो नुनो मोनदों डाइरेक्टरेट कालचारेल एफेयार्स आसाम आमबारि गुवाहाटी 781001 आव जोङो बेखौ जोङो मा खालामनांगोन जे दैथाय हरनांगोन। आरो बे एप्लिकेसनखौ जोङो दैथायहरनायनि जे लास्ट डेट बेनो जाबाय 31 आगस्ट 2020 up to 5 PM। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना जुदि नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै डिटेल्सै फराय आरो लोगोसे नोंसोरो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय।